शेख हासिनानि गाहाय मन्थ्रि बिबान एंगारनायनि उनावबो बांलादेशनि हिंसायारि जाथाया जोबनायनि लामायाव फैयाखै। सरकारि साख्रिनि खथाखौ लानानै जानाय हिंसायारि जाथाया गोदान हिंसायारि जाथायनि फारसे आगान सुरदों। सरकारि साख्रिनि खथाखौ लानानै जानाय हिंसायारि जाथाया हारियारि दाङाबाजियावसो महर लादों। ससियेल मिडियायाव गोबां भिडिअ'आ गोसारनाय बायदिब्ला इस्लामिस्ट हानजाफोरा हिन्दु धोरोमनि सुबुंफोरखौ गाग्लोबदों। हिन्दु सुबुंफोरनि न' बांफोरखौ गाग्लोबनायजों लोगोसे आइजोफोरखौ लांखारदों। हादोराव दैदेनगिरिफोरनि लोरबां दैदेननायखौ खाबु लानानै इस्लामिस्ट हानजाफोरा हिन्दुफोरखौ गाग्लोबदों। मख'नो गोनांदि 1964 आरो 2013 मायथाइनि गेजेराव 11 मिलियन हिन्दुफोरा बांलादेशखौ नागारनो गोनां जादों। 1951 मायथाइनि रुजुनायाव बांलादेशआव हिन्दु सुबुं अनजिमाया 14% बाङाइ जादों। ভাই, আমরা